स्मार्ट टेक्नोलॉजी चैनेलाव नोंथांमोनखौ खनसे बरायबावबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअआव आं बेखौनो खिन्थानो नागिरदों जे जोंहा स्टेप 1 दान जाखांनायनि उनाव स्टेप 2 गुगल एडसेन्स बेयाव गोबां रोखोमनि प्रब्लेम जायो आरो नैबे सासे जोंहा बिथांखौ आङो उनाव सिनायथि होगासिनो। बिथाङा बेबायदि प्रब्लेमखौ सल्भ खालामनो होनायलाय आं बे भिडिअखौ नोंथांमोननि सिगाङाव लाबोनाय जादों। जाहाथे नोंथांनाव बेफोरबायदि प्रब्लेम दंब्ला बे भिडिअखौ नायनानै नोंथाङा बे भिडिअनिफ्राय अबभियासलि नोंथाङाबो प्रब्लेमखौ सलुसनखौ फिक्स खालामनो लानो हागोन। अके लोगोफोर, बिथांनि प्रब्लेम इस्युआनो जाहैबाय सेटआप गुगल एडसेन्सआव दङ एड्रेस भेरिफिकेसन पिन इज रिक्वायर्ड इन अर्डार टु मनेटाइज युवर इउटुब चैनल एन्ड टु रिसिभ फिउचार पेमेन्ट टु युवर एडसेन्स एकाउन्ट। माने बिथाङा एड्रेस जितु गुगल एडसेन्स एप्लाइ खालामबाय जे प्रब्लेम जायासै। ओमफ्राय दा प्रब्लेमा बेना मायाव जादों? एड्रेस भेरिफिकेसनाव जितु लेफाफा जितु गुगल एडसेन्सनि जितु पिन, बे पिनखौ बियो रं पिन टाइप खालामदों। लागातार खनथाम टाइप खालामदों बिथाङा आरो बे पिना मोनफैनायनि सिगांनो बिथाङा बेलेग पिनखौ एप्लाइ खालामदों। माने बेयाव कारेक्सन खालामनो नाजादोंमोन, एप्लाइ खालामदोंमोन, बाट जायासै, भेरिफाइ जायासै। जायनि थाखाय बिनि एडसेन्सआ स्टप जाबाय, एड्सबो फैला। ओमफ्राय गोबां दिन नेनो खिन्थादों आरो बायदि बायदि रोखोमनि एक्टिभिटि खामानि मावबाय थायोबा एडसेन्सआबो डिसएप्रुभ जानोबो हागौमोन। दा बिथाङा थाबैनो आंजों कन्टेक्ट खालामनानै बिथाङा गावनि प्रब्लेमखौ सल्युसनखौ सल्भ खालामना होनायलाय आं बे प्रब्लेमखौ सल्भ खालामनो आङो 100% आं सल्युसनखौ खालामनो आं सेस्था खालामगोन। बिथांमोना नुलांबाय थागोन, भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामो। लोगोसे दाख्लैबावैसो भिडिअ बानायनाय जिथु पार्टिसिपेट खालामनो थिनदोंमोन, बिथांमोननि चेनेलखौ आं मोनफा मोनफा प्रमसन खालामगोन होननानै बे भिडिअआव गासै 40था कमेन्ट्स हरनाय जादों। 40थानि मादाव आं रेन्डमनि कमेन्ट पिक खालामनानै उइनारखौ आङो बेयाव मोनबाय जे दिप बादुला .3000K .views 2 days ago बिथांनि चेनेलनि नाम। बिथाङा उइनार जानो हाबाय। बिथाङा कमेन्ट हरदों, नाइस भिडिअ, लाभ इउ। अब्ला बिथाङा कमेन्ट पिक खालामजानानै उइनार जाबाय। बिथांनि चेनेलखौ आङो डिसक्रिपसन आरो कमिउनिटि टेबावबो होनाय जाबाय। नोंथांमोना थांनानै भिजिट खालाम आरो बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। आरो नोंथाङाबो नेक्स्ट उइनार जानो सानदोंब्ला बे भिडिअआव कमेन्ट खालाम, बेफोरबायदिनो भिडिअखौ लाइक खालाम, चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो कमेन्ट हर। आं नोंथांनि कमेन्टखौबो आं रेन्डमलि पिक खालामनानै नेक्स्ट उइनार आं नोंथांखौबो खालामनो हागोन। अके लोगोफोर, अब्ला भिडिअखौ नायलांदो। क्रोम ब्राउजाराव बिथांनि चेनेलखौ अपेन खालामोब्ला स्टेप 2 इरर जानानै दङ आरो बेफोरबायदि प्रब्लेम जानानै दं। ओमफ्राय गाहायाव बेयाव दङ फिक्स इन एडसेन्स, बाट बियो हाइड जानानै दङ। चेन्ज एसोसिएशन बेबो हाइड जानानै दं, बेयाव जेबो अपसन खालामनो जों हाया, मानो होनबा जोंना पिननिसो इसु। अके, अब्ला आं बिनि वाइटि स्टुडिअ आं अपेन खालामनि। आं बिथांनि वाइटि स्टुडिअखौ बेहाय अपेन खालामबाय। बेयाव एसएन फिल्म प्रडाक्सन बिथाङा सर्ट मुभि, सर्ट भिडिअ आरो एलबाम बायदि बायदि रोखोमनि गोबां मोजां मोजां आर्टिस्टफोरखौ लानानै भिडिअ बानायो। बिथांनि चेनेलाव बारा भिडिअस गैया, बाट अब्लाबो मोनसे मोननै भिडिअजोंनो बिथाङा गोबां वाच टाइम इंक्रिज खालामदों, साबस्क्राइबारखौबो इंक्रिज खालामदों आरो बिथाङा आर्निंबो खालामदों। बिनि आर्निंआ आं एनालिटिक्सआव आं क्लिक खालामोब्ला बिथांनि रेभिनिउआव आं क्लिक खालामनि। जास्ट माने दा बिथांनि रिभिउ आं क्लिक खालामोबा $22.26 जानानै दङ बिथाङा। दा बियो एडसेन्सआव आपडेट जाहैथ'वाखै। स' दा बिथांनि बेयाव मनेटाइजनि सेक्सनाव आरनि सेक्सनाव क्लिक खालामोब्ला बेयावबो दङ सेटआप फर गुगल एडसेन्स, बेयाव दङ। ओमफ्राय बेयाव दङ फिक्स इन एडसेन्स। बे फिक्स इन एडसेन्सआव डाइरेक्ट क्लिक खालामब्ला बिथांनि एडसेन्सआव सौहैगोन। बिनि सिगां आं नोंथांनो माखासे इमेल आङो खिन्थानो सानो। बेयाव बिथांनाव मोनसे बे इमेल फैदों, एक्सन रिक्वायर्ड भेरिफाइ युवर पेमेन्ट एड्रेस इन एडसेन्स। अके, बेयाव बिथांखौ बुंदों भेरिफाइ युवर एड्रेस टु रिसिभ पेमेन्ट फ्रम गुगल एडसेन्स। गुगल एडसेन्सनिफ्राय नोंथाङा पेमेन्टखौ रिसिभ खालामनोब्ला जोङो भेरिफाइ खालामनांगौ पिनखौ। दा पिनखौ हजोंनिफ्राय हरदों माइलार अन 7 जुलाइ 2023 जुलाइ दाख्लैबावैसो पिनखौ हरनाय जादों। बाट बेयाव बिथांनिसिम पिना सफैथ'वाखैमोन, नाथाय बिथाङा खरदर खामानि मावबाय। बेयाव डाइरेक्ट गाहायाव फैयोब्ला भेरिफाइ युवर एड्रेसखौ खिन्थादों, बाट बिथांनाव पस्ट अफिसाव बे पिना मोनफैथ'वाखैमोन। बिथाङा मोनफैदोंमोनब्लाबो बिथाङा थांनानै नायस'हैयासै। नाथाय बिथाङा मा खालामखो, बबे पिनखौ होखो आं खिन्थानि।
नोंथाङा नायनो हागोन बेयाव गुगोल भेरिफिकेसन क'डखौसो बिथाङा होनाय जादों इमेइलाव जितु नोंथाङा बबेबा गंसे मबाइलाव नोंथांनि चेनेलखौ लगइन खालामनो सानोब्ला जिमेइलखौ लगइन खालामनो सानोब्ला 2 स्टेप भेरिफिकेसनाव नोंथांनि इमेइलाव भेरिफिकेसन क'ड मोनसे फैयो गुगोलनिफ्राय अब्लासो नोंथाङा लगइन खालामनो हायो बेखौ साननानैनो बिथाङा एडसेन्स भेरिफाइ खालामदों बे क'डजोंनो बेयाव 6 डिजिटनि क'ड फैदों बाट बियो एडसेन्सनि क'ड नङा इमेइलाव जोङो माब्लाबाबो जोङो एडसेन्स जितु भेरिफिकेसन क'ड जितु एडसेन्स पिन बे पिन क'डखौ जोङो इमेइलाव ओरैनो बिहरनो हाया माबा मोनसे प्रब्लेम जायोबासो इमेइलाव बर'नो आरो इमेइलाव डाइरेक्टलि बिदि फैया लेफाफायाव फैयो फिजिकेल कार्डआव बे फिजिकेल कार्डजोंसो जोङो भेरिफाइ खालामो बे क'डखौ होनानै अके दा बिथाङा गुगोल भेरिफिकेसन क'ड होननानै बुंनायखाय बिथाङा सानदों माने फिन भेरिफिकेसन बेखौनो होननानै दा लागातार बे क'डखौनो खनसे नङा खननै नङा खनथाम बिथाङा भेरिफाइ खालामदोंमोन दा खनथामाव जायासै खनथामा माने स्टप जालांजोब्बाय गासिबो अके बेयाव जुदि माबाफोर आरो मिस्टेक खालामबावोब्ला माबाफोर आरो बायदि बायदि एक्टिभिटि खालामबावोबा बिनि एडसेन्सआ डिसेबल जागौमोन दा बिनि थाखायनो आङो बेजों मोजाङै कन्टेक्ट खालामबाय बेजों बिथांजों मोजाङै रायलायहरबाय भेरिफिकेसन गासिबो एड्रेस बायदिसिना सोंजोबनानै बिनिफ्रायसो आं बिनि इसुखौ बेयाव हमनाय जादों बिथाङा ओरैजाय क'क्राझार साइडनि बिथाङा आंनिनो साबसक्राइबार स' बिथाङा आंजों कन्टेक्ट खालामनानै नोंथांनि प्रब्लेमखौ खिन्थाहरदों थेंक इउ स' माच आं बिथांनि चेनेलखौ आं दा बेयाव इसुखौ आङो नायनोसै आरो बोरै मा खालामनाय जायो भिडिअखौ नोंथांमोनाबो फल' खालामलांबाय थाबानो जाबाय अब्ला आङो डाइरेक्ट बिथांनि गुगोल एडसेन्सआव आं थांनोसै एबार बेयाव आङो गुगोल एडसेन्स सार्च खालामबाय बेनिफ्राय फार्स्ट लिंकआव क्लिक खालामबाय गोसोआव ला लोगोफोर नोंथांनि एडसेन्सनि जिमेइलजों बेयाव क्रोम ब्राउजाराव लगइन जाग्रोनांगोन बिनिफ्राय डेस्कटप साइडआव क्लिक खालामनांगोन बिनिफ्राय साइन इनआव आं क्लिक खालामबाय अके बेयाव बेफोरबायदि फैबाय बिथांनाव बेफोरबायदि श' जाबाय बेयाव आर्निं एस्टिमेटेड रेभिनिउ गासिबो दङ ओमफ्राय गोजौआव एक्सन बटन दङ स्टार्ट ओमफ्राय एररनि नटिस फैनानै दंफैयो अके ओमफ्राय गाहायाव दङ भेरिफाइ इउर बिलिं एड्रेस बेयाव 7 जुलाइआव हरदों बाट इयावनो रोखा लिरनाय दंखायो आं जुम खालामना खिन्थानि इट शुड टेक 2 to 4 weeks माने सप्तानै बा सप्ताथाम बा सप्ताब्रैनि गेजेराव नोंथांनि न'आव नोंथांनि पस्टआव बे एडसेन्सआ मोनफैयो फिना मोनफैयो बाट बिथाङा 7 जुलाइआव हजोंनिफ्राय फाथायहरदों बाट 8, 9, 10 बे सानथामनि गेजेरावनो बिथाङा बेफोरबायदि प्रब्लेमखौ खालामनानै लाबाय फिना मोनफैथ'वाखैमोन एसे नेथ'नांगौमोन बिथाङा अब्लाबो जेबो नङा आं बेयाव भेरिफाइआव आं क्लिक खालामोब्ला बिथांना एड्रेसखौ भेरिफाइ खालामखाबाय बिथाङा आइडेन्टि कार्ड प्रुफ होनानै ओमफ्राय दा फिन भेरिफिकेसनावसो बेफोरबायदि जानानै होबाय अब्ला आं बेखौबो अलरेडि डेस्कटप साइडआव दंखायो दा बेफोरबायदि फैबाय ओमफ्राय नैबेयाव दङ आइडेन्टि भेरिफिकेसना कमप्लिट जानानै दङ ओमफ्राय एड्रेस भेरिफिकेसना निड्स एटेनसन जानानै दङ ओमफ्राय गाहायाव दङ मोनसे दङ रिसेन्ट पिन ओमफ्राय मोनसे दङ लार्न मल आङो रिसेन्ट पिनाव खनसे क्लिक खालामोब्ला बेयाव बेफोरबायदि खिन्थायो इउ हेभ अलरेडि रिक्वेस्ट ए पिन 3 times माने you can only request a new pin every 3 weeks दा बिथाङा रिसेन्ट खालामनो हाया अके रिसेन्ट खालामनो हाया दा बिनि थाखायनो जोङो मा खालामनांगोन बेखौ जोङो भेरिफाइ खालामनोब्ला दा भेरिफाइ खालामनोब्ला जों बेखौ मा खालामनांगोन नैबे लार्न मरनि अपसन दंना नोंथाङाबो जुदि बेफोरबायदि खनथाम रिसेन्ट पिन खालामबाय जेनेबा हमनानै ला नोंथांनाव पिना मोनफैयाखै पिना मोनफैयैनि थाखाय जोबोद मास मोनसे मोननै बारलांबाय पिना मोनफैयाखै अब्ला रिसेन्ट पिन खालामबाय आरो बेयावबो मोनफैयाखै आरो खनसे रिसेन्ट पिन खालामबावबाय खनथामसिम जुदि नोंथाङा खालामदों अब्ला फैयाखैब्ला नोंथाङाबो बेफोरबायदि खालामनो हायो आरो दा नैबेयाव दङ राइट साइडनि बयनि कर्नाराव लार्न मर नैबे लार्न मर बेयाव लार्न मराव क्लिक खालामनांगोन बेयाव आं क्लिक खालामबाय क्लिक खालामनानै बेफोरबायदि फैबाय बेफोरबायदि इन्टारफेस फैबाय अके बेफोरबायदि मोनसे पेज अपेन जाबाय गोसोआव ला लोगोफोर नोंथांनि जिथु एडसेन्सनि इमेल जिथु चेनेलनि इमेलजों नोंथाङा एडसेन्स क्रिएट खालामदोंब्ला बे इमेलाव बेयाव लगइन जानांगोन अब्लासो बे खामानि होगोन बिनिफ्राय बेफोरबायदि फैनायनि उनाव नोंथाङा बेयाव दङ एड्रेस भेरिफिकेसन पिन अभारभिउ ओमफ्राय बयनिख्रुइ गाहायाव नोंथाङा नुगोन नोंथाङा पिन ट्रिबल शटार बेयाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन अके बयनिख्रुइ गाहायाव नैबेनो नोंथाङा बेयाव नुगोन बेयाव पिन ट्रिबल शटाराव नोंथाङा क्लिक खालामनांगोन बेयाव आं क्लिक खालामबाय बेयाव क्लिक खालामनानै बेफोरबायदि फैबाय अके लोगोफोर दा बियो बे अपसना बे फर्मआ नोंथांनाव
जेब्ला फैगोन जेब्ला नोंथाङा मिस्टेक खालामगोन खनथामसिम रिसेन्ट पिन खालामगोन अब्लासो बे अपेन जागोन नङाबा नोंथाङा बेखौ ओरैनो खालामनो हाया माने नोंथाङा पिनखौ फिजिकेल पिनखौ नेथारनांगोन आरो जुदि खनथामसिम मिस्टेक खालामनायाव जायाब्लासो बे फर्मा अपेन जागोन ओमफ्राय बेयाव नोंथाङा मा खालामनांगोन बेयाव कनफार्म इयर इमेल एड्रेस ओमफ्राय इमेल एड्रेसा बेयाव गोजौआव श' जागोन बेयाव कनफार्म खालामनानै नाय ओमफ्राय बेयाव if you are a YouTube partner please make sure that you are signed into your Adsense account while using this troubleshooter okay बेयाव yes खालामनांगोन yes खालामनानै बेयाव कन्टिनिउ क्लिक खालामनांगोन बेयाव आं कन्टिनिउ क्लिक खालामबाय ओके दानिया बेफोरबायदि फैबाय ओमफ्राय बेयाव नोंथांनि पाब्लिशार आइडि फैगोन ओमफ्राय गाहायाव दङ 3 टाइम्स बेयो जाखांबाय ओमफ्राय बेयाव दङ गाहायाव दङ बेफोरबायदि फैनायनि उनाव बेयाव कन्टेक्ट सापर्टनि अपसन मोनाखै जोङो मानो होनब्ला बे पिननि टाइमानो जायाखैमोन स' पिना जुदि लेट जादों अब्लासो बेफोरबायदिखौ जोङो इमेलनि थ्रुयै जों भेरिफाइ खालामनो हायो दा बेयाव बुंदों रिक्वेस्ट ए निउ पिन नोंथाङा नै रिक्वेस्ट ए निउ पिन आफ्टार 2023 जुलाइ 28 थारिखनि बे जुलाइ मासनि 28 थारिखनि उनावसो नोंथाङा गोदान पिन रिक्वेस्ट खालामफिननो हासिगोन नोंथाङा बे प्रब्लेम जेबो जायाखै नोंथाङा 28 दिन नेथ'नांसिगोन 28 दिनावथ' नोंथाङा जेसेबां आर्निं जानानै थायो थागोन बे एडसेन्सआवनो थागोन अके जुदि आर्निं जाया भिडिअआव जुदि एड्स फैला अब्ला नोंथाङा थाथ'नांगोन भिडिअखौल' हगारबाय थानांगोन भिडिअखौ हगारबाय था ओमफ्राय जेब्ला 28 नैबे मासनि 28 थारिख जागोन अब्लासो जोङो गोदान रिक्वेस्ट पिन एप्लाइ खालामफिननो हागोन ओमफ्राय बेयाव बुंदों and you will be allowed to verify pin ओमफ्राय बिनि उनाव जोङो इमेलनि थ्रुयै पिना मोनफैगोन बा फिजिकेल पिनाबो मोनफैनो हागौ बेयाव जोङो भेरिफाइ डाइरेक्ट खालामनो हायो जुदि जोङो खनसे रिसेन्ट पिन रिक्वेस्ट खनसे खालामनो अपसन मोनगोन अब्लासो गेवगोन बे रिसेन्ट पिना अके अब्लासो रिसेन्ट पिन खालामनो हागोन 28 थारिखनि उनाव जुलाइनि 28 थारिखनि उनाव अके लोगोफोर ओमफ्राय दा आं बेयाव कन्टिनिउ क्लिक खालामनोसै कन्टिनिउ क्लिक खालामबा बेयाव थेंक इउ बेफोरबायदि फैबाय ओमफ्राय मोनसे कन्टेक्ट अपसनाव आं खनसे क्लिक खालामनि ओके दा बेयाव कन्टेक्ट अपसनाव क्लिक खालामब्लाबो जोङो नामनि आरो पाब्लिशार आइडिनि अपसन जेबो होनाय जायासै अके जोङो दा जिखुनु 28 डेजनि गेजेरावसो जोङो मा खालामनो हागोन पिनखौ रिक्वेस्ट माने रिसेन्ट पिन खालामफिननो हागोन बिनि उनाव जोंनाव इमेल फैगोन बे इमेलनि थ्रुयै जोङो भेरिफाइ खालामनो हागोन आरो अके लोगोफोर अब्ला नोंथांनाव बेफोरबायदि प्रब्लेम जादोंबा जेबो सिन्था खालामनाङा जेबो गिनाङा नोंथाङा जेबो गुगोल एडसेन्सआव जेबो खालामनाङा दा 28 डेजखौल' नोंथाङा नेबाय था 28 डेटखौल' नेबाय था बे 28 डेटआ फैयोब्लानो बेखौ खनसे रिसेन्ट पिन खालामनानै बेखौ भेरिफाइ खालामनानै आङो बिथांनो होगोन जास्ट नोंथाङा बे सप्तानैसोखौ नेथ'नांगोन बेनो आरो खोथाया दिनै बे लोगो लोगो बेयाव जाथ'वासै 28 डेज डेट थारिख होदों बे 28 थारिख फैबानो बे एड्रेसखौ भेरिफाइ खालामनो हासिगोन आरोखि अके लोगोफोर बे भिडिअआव आं बेखिनियावनो आं नोंथांमोननो आं एसेबाबो नोंथाङा एसे बुजिबाय जानो हागौ अके लोगोफोर नोंथांनाव बेफोरबायदि प्रब्लेम जादोंबा जेबो टेनसन लानाङा नोंथाङा एसे नेथ'नांगोन आरोखि बेफोरबायदि खामानिखौ मावनानै अके लोगोफोर अब्ला भिडिअ बेखिनियावनो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय एन्ड टेक केयार आरो लोगोसे बे भिडिअआव कमेन्ट खालाम आरो भिडिअखौ लाइक खालाम साबस्क्राइब खालाम ओमफ्राय नेक्स्ट उइनार आं नोंथांनाव प्रमसन खालामनायनि रेन्डमलि पिक खालामनानै प्रमसन खालामनाय जागोन अके लोगोफोर